Kring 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 kring. Hello friends, dini be goदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आरो दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोननो मोनसे जोंनि गामिनि एलपी स्कुल बे स्कुला माने ओरैबायदि एसेबां गोबाव जाबाय आरोना दासिमबो माबा माबि जायाखै सुबिदाफोरा जायाखै आरोना बे स्कुलनि अबस्थाया माबोरै दङ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना जास्ट भिडिअखौ जोबजासिम नायलां आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन खोरखिफोरा माबोरै जाना दङ दरजाफोरा माबोरै जाना दङ डेस्क बेन्चफोरा माबोरै जाना दङ नोंथांमोननो दिन्थिलांगोन थौदो बिदिब्लालाय भिडिअखौ नायनानै लादो हा थांगासिनो मोनहैसिगोन दा दिन्थिलांगोन आं नोंथांमोननो माबोरै नोंथांमोना जास्ट भिडिअखौल' नायनानै हो आरो चेनेल गोदान बोसोरनिखौ साबस्क्राइब खालामनानै थौदो बिदिब्लालाय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामा दे आङो बांद्राय गोलाव खालामा माने नायनो बायो नालाय बांद्राय गोलावबा थौदो बिदिब्ला दिन्थिनोसै खौ नायबाय आरोना नैबे जाबाय जोंनि गामिनि थानसालि आरो बियो जाबाय माल माथा दोनग्रा आरो नैबे जाबाय अंगनाबादि आरो नैबे जाबाय ओंखाम संग्रा हा नै बियो जोंनि एलपी स्कुल गामिनि दरजायाबो गेवनानै दङ दरजायाबो माबा माबि जाजोब्बाय आरो नै बिथि सिङाव खेरखिफोरा मोनसेबो मारिनाय गैया डेस्क बेन्चफोराबो गैला रायजोफोर लकडाउननि सेस जाजोब्बाय माने रावबो नायफिना आरोना ओ भाई मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है मा बुंनो डेस्क बेन्चफोराबो गैलिया मोनसे खिरखि मारिनाय गैया आरोना दरजाया नै बि मोनसेल' मारिनाय दङ आरोना बैनि गोजौआव नै बिहुगा जास्ट नै बेल' मारिनानै दङ नायनानै लादो नोंथांमोना आलमारि मोनसे दङ नैबेहाय बेबो मोजां नंगौना नङाथाय र' नोंथांमोना दिन्थिनाङा बे मारिनाय ना खुलिनाय हमनोनो हालालै र' खुलिनो हायो ना हाया नायनि बेसे मोजां बेसे गाज्रि खुलिबाय हे बिजाबो गैला माबो गैला मोनसेबो आलमारियाबो नैथिं खिरखि नुलायलायनाय नै माबोरै अबस्थाफोरानो गैथारला आरोना जोंनि गामिनि एलपी स्कुलनि अबस्था बियो नै डेस्क बेन्चफोराबो मोनसेबो गैला नै बियो गासै बेसे दोङो र' डेस्क बेन्च मोनबेसे दोङो नायनि नै मोनसे मोननै नैबे ओमफ्राय मोनथाम ओमफ्राय मोनब्रै ओमफ्राय मोनबाल' डेस्क बेन्च वाव नै नायनानै लादो माबोरै र' खनसे स्राय दिन्थिनो नोंथांमोना लोगोफोरहा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे जेसेबां हायो शेयार खालामनानैसो नोंथांमोना बिब्दिनो भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो जोंनि गामिनि स्कुला माबोरै दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ भिडिअखौ दोननोसै जिला जालांथारबाय मा जाबावगोन जोंनि गामिनि एलपी स्कुला